जानो लुबैनाय आंना एकदम हाथारला जानो लुबैसोदों बाला र' फ्रिजाव मा दङ नायनि र' याय मा जेबो गैयालै आया मैयासो माथो आङो बिस्कुट गांनै नुदोंमोनलै आया बेखौबो जाना दोनबाय बै रांखावरि मादैयानो जाना दोनदों खोना आरो थै बालनि आङो थाला खोनाहाय आङो फोजोंसार आदा लाहानियावनो थांफिननोसै खोना फोजोंसार आदा लाहानियाव खथ' मोनजायोमोन नानिफ्राय बेदरनिफ्राय मेथाइनिफ्राय आखाइनिफ्राय गोरोन्थि मावफ्लांना लाबाय आङो फोजोंसार आदा लाहानिफ्राय खारखुमाना फैनानै फोजोंसार आदा लाहानाव खथ' मोजां मेथाइ आखाइ नायै बेदर मोनजायोमोन आङो आं मानो एसेबां गिदिर गोरोन्थि मावना लानांगौ आं मानो एसेबां पापि फारसेथिंजाय आरो आङो फैसा एडभान्स लानानैबो खामानि मावना होबोआसै बाला पापसो नांसिगोन खोनाया आंना फैसा जानाया बिसोरखौ रागा थिकथिसो जोंबाय आङो खेफा ओरैबायदि खेफा मानसिफोराबो बोरैबा गोजा माबा आब्रे स्टाइलनि गोजा बाराबा दानो न'आव थांगार गारगोनलै रखरा बाराबा नङा आङो थामालाबियाव थांमारसिगोन आं न'आव ओमफ्राय न'आव थांनानै फोजोंसार आदा लाहाखौ आङो फन खालायबावगोन आरो थांबावगोन होननानै ओमफ्राय माबा आरो निमाहा बिगोन आरो आङो सल्ला मायबा मोनसे जानो लुबैबाबो सानसेबो मोनजाया खालि ओंखाम खिनियानो आरो बिबो मा ओंख्रिबो मोजां थाया सबजिबो मोजां थाया भाजाबो मोजां थाया थाव एसे बुरजा होबानो मस्ला मस्लि होबाबो दाय जायो रखरा बै माबायानो थाख्लायानो बांद्राय दिन्थियो रांखावरि मादैया ओरै दिन्थिया बै थाख्लायानो बियासो हिनजाव आरो फिसाजोखौ होखारनानै हाबा खालायबावदो जोंहानि रांखावरि मादैनिबो दाय मानो फैनांगौ गायदे आब'जों ओरैनो रायजायाखै बाला माबाया रांखावरि मादैया आं मोजांसो मोनदोंमोन रायनाय खालि सालाय बिस्कुट गांनैल' दङमोनलै बेखौबो रांखावरि मादैया जाना दोनगारगारबायलै बुरै नांग्रां माखौथ' एसेबां लस नांनायमोनलै बे बिस्कुट गांनैखौबो जाना दोनबाय आंनो दोनलायासै बिस्कुटाबो बै माबायालै संख्रिनिया मा होनोमोनलाय बेखौ स्नेक ना मासो होनोमोन स्नेक बिस्कुटानो होनोमोन खोना दे बालनि जानो लुगैबाबो जानो मोनखाया आंनि लोगो मैथास्रिखौ आङो सानसेबो खबर लाथाराखै आरो बिबो लाथाराखै आंखौ मालाय बाहादुरि जाजोब्बाय रावबो खबरखौनो लाखाया र' आं दिनै लाथारनि र' मैथास्रिखौ खबर नांदों र' साला फना रिसिभ खालायनाय लोगो लोगोनो मैथास्रिखौ रायखागोन आङो मानो होनबा खबरबो लाथारा सानसेबो हेलौ ओइ मैथास्रि बा मा एसेबां गाजाहाय नोङो बा सानसेबो खबर लाखाया आयौ ओरैबायदिथार जाबाय आरो नोङो मैथास्रि आंनि मुङा मैथास्रि नङा आयौ बाला रं नाम्बारसो जाबाय दानना होबाय आं मैथास्रि होननानै आंहासो बोरै रायज्लायदोंमोन सोर हौवानियावथ' नांहैखोलै फनालाय आंलाय मैथास्रि होननानै एसेबां मोजाङै सेभ खालायना दोनखादोंमोन माथो फननि नाम्बारखौ बोरैथ' रं नाम्बार जाबायलै एसेबां मोजाङै लिरना दोनदोंमोन आङो मैथास्रि होनलायनानै आंहासो डाइरेक्ट बोरै बुंखादोंमोन साननानै बोरैबासो मोनलायलांबायहाय आङो रखरा सेंग्रा मानसि ना बोराय मानसि जाखो बाल मानसि जेबो नङा दे माथो जाखो गांजेमा गोसोम रानि मा बुथरथर मेथाइ जानो लुबैदोंमोनलै आङो मा मेथाइ जानो लुबैबाबो मोनथारालै रांखावरि मादै नोंनि थाखाय बिस्कुट गांनै दोनदोंआनो माथो आं फ्रिजाव जाहैनो हाया दोनगोन मायाबा जाजोबना दोननानै गावगाया आयु बेखौनोबो जायाखैहाय आङो गांजेमा गोसोम रानि नोङो जायाखैबा होनबा सोरथ' जानो देनाय मावजिफोरा जाबाय खोना आरोलै
जागोनसो दे मायाबा मावजिया बोरै जानो फिसिनिखौलाय फिस खुलिनो रोंगौ नामा मावजियालाय नंमारगौथ' फिसिङावसो दोनदोंमोन नोंसा दादियानो जादों आरो होनबालाय मिनिनो फैदों माखौबा हाराव-रावनो दालाला फासखाया बा थास' बेदरखौ एसे मोनबाय र' बोथिसे थांगोन जोंफोर साथामल'सो ना थोसाबसिगोन आब' थास' बेदरखौ आं मोनदों एसे बोथिसे जागोन मोनसामारदानो माथो औ आब' दाहाय जोंहा ना गोरानजों संना जागोन न' औ नों संबानो जाबाय नों दायो गोथावै संदे औ जागोन दे मा नों सङा आरो नों संनाय नों थास' संनायखौ जानो बेसेबा लुगैना दङ आङो बिबारि आब' नों संनायखौसो जानो लुगैदोंमोन आङो आं दिनै सङा दे आङो ओंखाम गोजा संना दोनगोन ओमफ्राय थास'खौ मोस्रोम आब'आ संगोन दे दे जागोन दे आंनो संगोन दे नोंसोर थाथ'लाय आङो एसे बैजा थांना फैनि र' मा बैजा अबेथिं दुब्लिथिंजायलै र' होमबा आंबो नोंजों थांफानि आब' नाङा दे आं दानो फैगोन दे होमबा औ दे नोंसोर न'आवनो थाथ' दे आं दानो फैगोन दे मानोबा थांनो नागिरदों आब'आ दुब्लिजा सानथिं बान्थिंनि आं मिन्थिगौ आब'आ दुब्लिजा मानो थांनो नागिरदों आयु मानोलै फोजोंसारनि थाखाय मानोना फोजोंसारा जोंहा आब'खौ गारबायना बिनि दुखुआवनो आब'आ बेसेबा गाबाय थायो न'आव आं मिन्थिगौ नुयो आङो ओमफ्राय आं थांनाय लोगो लोगो माने आंखौ नुनाय लोगो लोगो बियो मोदैखौ हुगाना लायो थाबनो दा जोंफोर थानायखाय बियो मोजाङै गाबनोबो मोनाखैना बेनिखायनो बियो दुब्लियावनो थांबाय आरो गाबनो फोजोंसारा असभ्या जोंहा आब'खौ गारबाय आरो इसिबां गाज्रिखा औलै आं सिगाङावनो बुंखादोंमोन गोसो नङा होननानै आंनि बाथ्राखौ लाया दा मोनदोंना गारजाबायना मानोथ' बिदि हरखाबनो गारखौलै फोजोंसाराबो ओरैनोबा माथो बेसेबा अननाय दिन्थियोमोन गोसोथोनाय दिन्थिखायोमोन बिमाफोरा मालाय गुबुन सिख्ला नायबाय खोना धोनि न'खरनि जोंफोर आरो गोरिब मानसिना आरो फारसेथिंजाय जोंफोर मावरिया अबाव लाङो देनाय जोंफोर बायदि मानसिखौ बिसोरो थेवब्लाबो फोजोंसारा जुदि जों आब'खौ एसेबां थार गोसोजों मोजां मोनोमोनब्लालाय मानोथ' बिमा बिफानि खोथा लानांगौ देनाय औथ' आरो फोजोंसारा जुदि जों आब'खौ थार गोसो गोरबोजों मोजां मोनोमोनब्लालाय बिमा बिफानि खोथा मानिनाय नङामोनथ' बियो जों आब'खौ बियो गोसोथोमोनाखै गोसो गोरबोजों ओरैनो सा साज्रांल' गोसोथोदोंमोन बियो बिमा बिफाया एसेबां जोंफोरबायदि गोरिब न'खरनि मानसिफोरखौ मोजां मोनाबालाय सुखुवाबालाय मानोथ' फिसालाया मोजां मोननांगौ मोजांखौनो मोननाङाना बियो खखेबा फाफ्फि गोजा मानसिफोरानो बाला गोसोखौ हमथानो हायाखै आङो मा खालामगोन मा खालामगासिनो मानि जाहोनाव नोङो आंखौ नेवसिलांमारगौ फोजोंसार आं दा मा खालायबावनो नोंखौनो एसेबां फोथायनानै गोसोथोदोंमोन आङो नाथाय नों आंखौ मानो बिदि फोथायखेवस' खालामना थांखो आंहा मा गोरोन्थि जानायमोन आंहा जिउआव नोंनो गिबि गोसोथोनायमोन नाथाय नों आंखौ बिदि नेवसिलांबाय आं सानथाराखैमोन मालाबादि नोङो आंखौ बिदि गारना थांगोन होननानै नाथाय मानि जाहोनाव नोङो आंखौ बिदि खालायमारखौ फोजोंसार आं सानख'नो हायाखै मानो मार खर'खौ हाला आङो बोरैबा गिदिंजोब्बाय सोर गिदिंखादों गिदिंजोब्बाय खोमसि नुजोब्बाय आं जेबो नुवाखै खोमसि नुजोब्बाय आङो Yung badisco dancer Hah? Hah? Madubilay
बिबारि सनासो आंनि बिबारि सनासो मा जाखो बेहालाय मा जाखो माखो फैलाय नायनि खानजं थुले गैला मा जामारखो बिबारि सनानिया ओइ बिबारि सना बिबारि ओइ बिबारि ओइ बिबारि मा जादों नोंहा सिखार माखासे सिखार मा जामारदों नोंहा दिनै सिखार माथो सिखारालै खानजं दानियाबा मा जाबावगोन माबा नङाबा दै लाबोना एसे हावबावथ' दै मोननांगौ आंलाय फैसाला सुवार न'निफ्राय लायनो हाया नामा थां आंसो लायनांगौ दैखौबो ओरैनोबा माथो नोंसो सना गाख्रबबाय थायो दालाय माथो दैखौनो लायनो हाया थांगोना थाङा नों थांगोना थाङा औलै नै थांसै जल्दि थां माथो जामारखौ सनानियालाय आरो बे दुब्लि बारियावलाय मा हारसिं थाफैनाय बेलाय ओइ बिबारि गैया सयथिनोबो थदानो गैया थैबायसो नामायोलै बिबारिया थैबा मा जागोन दिनै आङो बिबारिखौ खथ' मोजां मोनो गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोनखायो आयु थैनाङा दे इसोर गसाय आसल मथे मानसियानो मानो बिदि गोलैना थाखो ना सोरबाफोर बुथारनासो गालांबायलै